Bodoland Tiger YouTube channelनिफ्राय आं गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। सोरबाफोर जुदि आंनि Bodoland Tiger YouTube चैनलखौ सब्सक्राइब खालामाखै अब्ला सब्सक्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो शेयार खालाम। फैगोन 14, 15 आरो 16 नभेम्बरनि दुलाराय बर' फरायसा आफाद NDPP पिपल जइन्ट एक्शन कमिटिनि जा सानथामनि हाबाफारि दिल्लीयाव जागोन। बेयाव आं जायफोर बिथां बर' रायजो राजामोना फैगोन मोजाङै मोजां बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनायखौ मोजाङै जाफुंसार होनानै आलो गोजोन बयबो बड'लेण्ड रायजोसिम थांफिनगोन होननानै आङो आनान गसाइनि सेराव आरज गाबबाय। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद NDPP आरो पिपल जइन्ट एक्शन कमिटिनि मोनफ्रोमबो हाबाफारिया जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामो। बेनिखायनो आङो आनान गसाइनि सेराव गुरै खर' गंग्लायनानै फिन आरज गाबफिनबाय। जोबोर खस्थ' खालामनानै आसाम एबा बड'लेण्ड रायजोनिफ्राय दिल्लीयाव फैगोन। गोबां रां खरस जायो, जोबोर खस्थ' जायो, जानाय थानाय बायदिसिना रोखोमनि ट्रेनावबो गोबाङा वेटिं लिस्टआवसो फैनो गोनां जादों। बिथांमोना जोबोर खस्थ' जादों। जाहाथे आं बिथांमोनखौ खस्थ'ब्लाबो आलो गोजोन फैनानै आलो गोजोन गावनि जा बड'लेण्ड रायजो मोननांगो बे मोननांखौ जाफुंसार होनानै आलो गोजोन न'सिम सहैफिनगोन होननानै आङो आसा खालामो।